मोसौ हा हु सम्पति फाननानै बायग्रा आरो हाद्रि गुफुंलेसे बाइक साखावग्रा माखासे सेंग्राफोर, गासैबो नङा दै, माखासे सेंग्राफोर नैबे भिडिअखौ नायनानै ला आरोना। बे गाहायाव नुनाय भिडिअखौ मोजाङै नायनानै ला। मानोना नैबेनिफ्राय एसे नङा माने गोबांखौनो सोलोंनो हागोन आरोना। बाइकखौ हाद्रि गुफुंलेजासे सालायोबा माबायदि साजा मोननो हायो, माबायदि साजा मोननो हागौ, नैबे भिडिअखौ मोजाङै नायनानै ला आरो। आङो बिनि उनाव बुंगोन। नैबे भिडिअखौ मोजाङै नायनानै लाग्रोदो, बिनि उनाव आङो फंनैसो बाथ्रा बुंनो गोनां दं। आं माबोरै भाबियाव बुबाय थानाय नुनायखाय बेयो जोंनि सिगांनो हारि जाबोखादों नालाय आं फरन दामदोंमोन इयो लासै लासै ओमफ्राय नों गारि सालायो ओमफ्राय नों गारि सालायनायाव दस्रा खिबो थांनाय हाद्रि जागोन ना जाया? नङा जायोना जाया? जायो जानाया। खैबार बेट होनांगौ नोंखौ बुं। बारा लाइनाव गुरै फैया दे जोङो, मिथिबाय? आसलथे नैबे गथ'फोरखौ बेबायदि गय जरा फाथै जरा होनानै सालिसा होनानै बिसार खालामनाया, बिसोरखौ बुजायनाया, साजा होनाया जोबोद मोजां जादों। मानोना बेबायदि खालामनाया जोबोद मोजां जादों। मानोना बेबायदि खालामाबोला माने जोंनि गथ'फोरा माने बिसोरनि जिथुनाखि बाइक सालायनाय, गारि सालायनायनि जिथु आखल, जिथु हुदा, बे गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन माने जालांनो हमगासिनो दं आरोना। दा गावनि जिउआथ' जोबगोन बेखौ माने बे एसेबो थाल गैखाया आरोना। बेयो आन्दाजबो मोनखाया, माने आंदि सौग्रावबा मा जागोन बेखौ बियो गाव जेबो साननो हाया, सानस'नो हाया आरोना। गावनि जिउआथ' जोबलांगोन, नाथाय बियो मोजां मानसिखौबो जे लांफागोन बेबायदि बाइक सालायनानै, बेबायदि ओरैबायदि माने आनकन्ट्रल, माने नियन्त्रन गैयै बाइक सालायनानै जे गावनि जिउआ जे जोबनायजों लोगोसे मालायखौबो लांफागोन आरो सानै साथाम माखासे मानसिखौ जे लांफागोन, थ' बियो जोबोद साननो गोनां बाथ्रा। आरो जाय बेक्तिफ्रा दिनै सिन्था धारना खालामनानै साननानै नैबेखिनि खामानिखौ मावदों, थ' बियो मोनसे ब्रेक, माने बियो माखासे लाइमोन गथ'फोरनि थाखाय मोनसे बे ब्रेक। आरो बे ब्रेकखौ माने हमनाया जोबोद मोजां जादों, माने बे ब्रेक हमहोनाया। थ' नङाब्ला बेबायदि खालामाबोला मा जायो, गथ'फोरा रावबो बुंग्रा गैयाब्ला, रावबो बिदि बुजायग्रा गैयाब्ला माने बिसोरो बिसोरनि आखला बारनाय, मा होनो बेखौ, बारसिलाङो, माने बारखोलाङो, माने आखल गैयि जालाङो माने। थ' जोबोद मोजां जादों, जोबोद बाख्नायथाव हाबाफारि लादों। थ' बे जायगायावल' नङा, गोबां जायगायावनो बेबायदि सेंग्रा सिख्लाफोर दङ, सेंग्राफोर दङ। बिनिखायनो जाहाथे नैबे भिडिअखौ नुदोंब्ला, नायफ्लांदोंबा दिनैनि माखासे लाइमोनफोरा माने सोलायनाया जोबोद गोनां आरो दरखारि आरोना, सोलायथारनांगौ आरोना। माने बाइकनिख्रुइ, मानसिनि जिउनिख्रुइ बे बाइक सालायनाया देरसिन नङा आरोना। मानसिनि जिउआ बिराद बेसेन गोसा, आरो बे बेसेन गोसाखौ माने 1 सेकेन्डआवनो जे फोजोबनानै लानांगौ बाइक सालायनानै, बे नङा आरोना। बिराद बेसेन गोसा आरोना, बाइकनिख्रुइ मानसिनि जिउआ बिराद बेसेन गोसा। बेनिखायनो नैबेफोर भिडिअनिफ्राय जाहाथे जोंनि लाइमोनफोरा एकदम सोलोङो आरोना, माने सोलोंनानै नुनानै जाहाथे बेबायदि हाबाखौ मावा आरोना। गोजोन्थों, थेंक इउ, लाभ इउ अल। नेक्स्ट फैगोन भिडिअ, नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन। थेंक इउ, लाभ इउ।